खा ते बबतै राजनीति खाइ जों तिनी अब हाय साफारमान दंखा तामो राजनीति बल खाइमानि बागै तिनी अब जों मासुल माजाक ब राजनीति खाइखा जों तमा राजनीतिनि बागै तिनी अब मानजाखा आबनो जों वानसक जानाय जरा सफाइखा आबनि बागैने इलिगेल इंट्रोडास गभर्नमेंट दंसाक अब अ हावा तंनाय आबनि याकनि यकलानि बागै सिनि जबा नाय आबनि बागैने जों जतन कयो टिपिएफ नि बखातै खायदि बसकांनि सालो जत पाल पाल खलाइगै बयस रेस खायदि सिनि पाब्लिक बाय सुरगुइ हरजागनाय सियारो आसगुइनाय बयस रेस खायदि निरगनि बयस बियां थांखा तिनि अ बयस तिनि अ तिप्रा हावो गरैनि बागैनो तिप्रा सानि सिनि मुं आइडेंटिटी करिका फातार हावो अ तिप्रा हा साब्रि हा बैसिनि सिमानिया आबनि बागै तिनि अ सबानो टिपिएफ 7 इयार्स सिंगेल सभा खाइ दङो बिसरजिनि बागै बिसरजिनि सभानि फोरबो जतनै रिंका केबो फायराग बाय करै ताङै फायराग गया तिनि सभा खाइफिउनाय जों आरो नों फायराग ग्यां फिउनाय बफ्र फायनाय बफ्र दफा बाससिनि बफ्र सिसासिनाय अथस नों कन्टिन्युअसलि निनि ताखु बुखु निनि नगो बसाबतै हाजो केबो सेप करिखा आमने मोइति प्रसा दफारक बासादि सिसादि जत थानसाक लागि सिरि अधिकार ते इलिगेल एलिमेंट्स जे सामु हामिया खाइ दंमानि आबनि प्रतिकार आबनि प्रतिरोध आबनि एगेंस्ट जों बाक्साके बासाना नांनाय खरक दिसाना नांनाय अबनि बागैनो तिनि निरंनो साख्लाइबों आबनि मै बुसकांनि जे फा सभा टिपिएफ नि सभा दफानि सभा हानि सभा आ सभा गो निरक जे मान मातै केबा फाइनेंशियली केबा इकोनॉमिकली केबा मोराली केबा स्पिरिचुअली निरक जे जानजा मामातै टिपिएफ नो जे सपोर्ट खाइतन निरक पाइप्ले सबाले सिबाइतै बुसकांगो निरक तैबो सपोर्ट खाइने हिने आं खासंगै तिनि निरक नो प्रेस मिट बिसिनतै बुसकांनि सभा नो निरक नि थानै या फारमों तिनि मार हर निरक तै केबे संजानाय जतं कैसे सुनो संदे स्पेशली स्पेसिफिक जेबाबे ताबुक जे लोग सभा खाने हैं तमन इंसिडेंट नते अब के स्पेसिफिक बो इंसिडेंट नते नरक बुस्तांग सिनर इंसिडेंट जों अरनो गोबां मान उल्लेख खाइखनायदि 20 तारिख नि 13 तारिख नि जतता 1 इयार जों ताबो स्पेसिफिक काइसे सबाया अब सबाके कन्टिन्यू लिंक दंखा ताबो जों बिसमगनसि सभा बनबो जों कालेक्ट खाइने बरनि तामो एक्शन का एफआईआर खाइजाका तामो तिनि जरातै पुलिस बरनि ताम खाइखा बरि 1 इयार जरातै जों जत दाता नानाय बबो बुसुक जरातैबो एक्शन नाजाखा एफआईआर बाहाय खाइजाका आबनो जों दाता नानाय जेसक मानसा ता इरानिं जे कयेकटा जे तंमानि आबनो तो जत तंनाय अब कैसे स्पेसिफिक गया आर निवा जोंनो बिसम गनजनि उसकानि गतना निरक साइमानो निरकनि बिसिंतै निरक नां हेल्प सानाय मीडिया रंथानि जत डाटा दंगो निरकानो डाटा रदि ओ एक मास कयटा इंसिडेंट नखा ओ एक मास नि बिसिं कयटा इंसिडेंट नखा पिछले 6 मानाय ओ कयटा इंसिडेंट नखा अब जतनो तैगिने जों सभा खाइनाय जे सिनि सभाके अबसि तिनि जरातै लॉ एंड ऑर्डर मंगसा एक्शन करै पुलिस प्रशासन तांगै अबनि एफआईआर नि बा अबनि मंगसा एक्शन करै तिनी कालप्रिट मासा गै दंगो कालप्रिट नि कुनो स्ट्रंग एफआईआर बरक सुनामिया तांगै आबनि बागैनो कुनो तेबो नुफिका मीडिया रक्सा सेर विक्टिम संजा ओंका आबनि बागैनो अबति हाय अतिरप्रा हवा लॉ एंड ऑर्डर सामं खाइजे नि बांगै एनकारेज माइतो हटेबो कालप्रिट तै जों नगो ताम होसिनाय अब बेलाइके सानान थांके सेलेंमा संसा हाय क्रिमिनल नि एजेंसी हाय केसि पुलिस प्रशासन सामं तां तंसि गबै गावनो साना थांखांखे आबनि बागैनो अबनो जों बेलाइके साजा गियाङो आबनि बागैनो अबनि प्रतिबादे तै गबै क्लाइगै बरनि एफआईआर सिंगानि जतो जे इंसिडेंट जा बरनि गबै एफआईआर बरक टेकअप माखाइनाय ते आबनि मते बर एक्शन मानानाय ते आबनो तै जों ह्यूमन राइट्स कमिशन पर्यन्त जों आबनो जतनो रहरनाय ते अबसबा अर थांनाय हायको गिया अबसबा चेंनाय तेवैसा तै बकतर खाइगामनो कन्टिन्यू तलांजाकनाय तै निरनि एनि सोंमों केबे सोंजानाय दं केबे सोंनाय आं निरनो कोइनाय जतो न्यूज मीडिया दंगनो निरक जतनो न्यूज प्रेस नोट नो निरक इस सारफाइदि बेंगली न्यूज हिंदी न्यूज इंग्लिश न्यूज जतो न्यूज मीडिया तो माने प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया नो जे फाइमे आरो तेनियाव सब फाइका निरनि किसा मरदि सब थिनि तै केबे सोंनाय जे मुसा क्रिका हामबाय तै जतनो सबारिसि